Asam थांफ्लांबाय आसामाव थांफ्लांबाय ना थाङाखै थाङो खायसे थाङो ना लोंबाय था जोंनि जाय न'नि सावनाय सेरेब अनानैसो गायजाखानांगौ दोंना बे गामिनिफ्राय साख्रि मावनाय दङ साख्रिबो मावनाय मानसिफोर दङ गामिनिफ्राय गैया Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ
मिथिङाव थाङो इ साहित्य सभा फायदो लाबाय नेपालि थाङो नेपालनिफ्राय थाङो सेन्ट्रेल साहित्य सभा दंना दागोना दाया जागोना दा जाखोदालाय नेपाल हादोराव फैनानै दिनै खुरमा खालामनाय होबाय जाहाथे आनान गसाइ बोराइ बाथौआ राम रामै लाखियो बिनि थाखाय फंबाय दे गासिबो थाया आरो आबि सार होनबा बे नानि मोनाबो एसेला रोंगौ दा फरायबाय दङ नानिया बियो दसथायाव मैयाबो नुदों फट' दिखांदों खायसे खायसे दिनै थांबा नुगोन दा गासैबो थारमाने फरायसालिनि स्कुलनि मास्टार गोजा मिथिंगानो फैदों दा गामिखौ नायनो फैबाय बर' गामि नायनो फैदों थिगाजोबना ला जोंनि बर' मानसि दे बै गोसा गोसा रायज्लायनाय एसे गोसा गोसा रायज्लाय बर'मन्दआव आलासि फैगोन आलासि बर'मन्द जुलाइ बन्द मोनो फोरोंगिरि गोजा गासिबो फोरोंगिरि गोजा मास्टार गोजा आं मोसानायखौ नायनोबोला मैया बैयाव थांथ' आं मोसानाय अमा फिसिनायाव अमा जोंबो फिसियो र' जोंनियावबो दे फैद' सरगिया मोजांसो उन्थिदो उन्थिगासिनो गासिबो उन्थिगासिनो दे लाबाय था भिडिअ खालामदो आं स्वयंसेवक लोगोफोरखौ अनुरोध खालामो फारि फत्र खालामनानै लिरनानै दोनदों मा नाम नोंनिया अनजालि अनजालि मेसे बिदि लिरो मिटिङाव थांदोंमोन मिया नानिया थांदोंमोन मिया थांदोंमोन ना लादो र' एसे ला मोजांसो उन्थिदो उन्थिगासिनो गासिबो उन्थिगासिनो दे लाबाय था भिडिअ खालामदो
दे फैदो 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 दे ला सरगियारि